UPPL खौ आं सापर्ट खालामनायनि गुबै थांखियानो जाहैबाय दा जिहेतु सोदौ BTC नि रायजो राजाफ्रानो मोनसे सोलायनायखौ लुबैदों खारन मानो सोलायनायखौ लुबैदों हयथ' बेखौ गासैबो रायजो राजाफ्रानो मिथिगौ आरो आंबो मिथिगौ खारन BTC आव माखासे दुर्नीतिफोरा सोलिदों आरो बिथांमोननि जिथु मावनाय दांनायफोरा माने रायजो राजाजों बाखनाय जायाखै मोजां जायाखै आरो दा आं UPPL आव फैनायनि गुबै खारनानो जाहैबाय जेनेबा दा बिटिआर सुक्तिनि उनाव जितु प्रमद बर' सारनि जितु जनप्रियता बेयो लोब लोब बारायदों आरो बिथांनि नीति आदर्शखौ नुनानै हयथ' दिनै BTC नि खना खनला गोबां मानसिफोर UPPL आव जइन जादों आरो थिग बिदिनो आंबो माने दिनै BPF खौ गारनानै UPPL आव जइन जाबाय आरो आंल' नङा जेनेबा आं बायदि गोबां BPF कर्मिफोराबो हयथ' दिनै UPPL आव जइन जागासिनो दं आरो हयथ' आसा खालामो इयुनावबो गासैबो BPF नि कर्मिफ्रा माने फैनानै UPPL आव जइन जागोन आरोखि BPF आव आसलते आं 2009 आव मोनसे खारिजा बिजनि हिसाबै मोनसेल' प्राइमारि दंमोन बे समाव आं इयथ कमिटिनि प्रेसिडेन्ट जादोंमोन बेहाय आं खोब सम्भब 6 माससोल' जानो मोनदों आरो बिनि उनाव आंखौ पेरेन्ट बडियाव लाना थांदों पेरेन्ट बडियाव आं मोननै टार्म माने 2010 निफ्राय 2014 सिम आङो माने BPF नि प्राइमारि लेभेलनि आफादगिरि जानानै दङमोन आरोखि आरो बिनि उनाव नै दाख्लिसिम जेनेबा आं UPPL आव जइन जानाय समसिमहालागै आं माने सालबारि जिल्ला साब डिभिजननि आन्दाराव ST बर्डनि आं सोद्रोमामोन आरोखि BPF खौ नागारनानै UPPL आव जगदान खालामनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय दिनै मानसिफोरा बा गासैबो रायजो राजाफ्रा माने मोनसे BTC खौ सोलायनाय लुगैदों आरो बे सोलायनाय लुगैनायाथ' आंनिल' खोथा नङा दिनै BTC नि गासैबो खना खनला रायजो राजाफ्रा खुनु जाति जनगोष्ठीनि फाराग गैयाजासे माने सोलायनायखौ लुबैदों आरो बिथां प्रमद बर' सारनि जिथु नीति आदर्श बेखौ मोजां मोनदों बेनिखायनो दिनै UPPL आव गोबां मानसिफोरा जइन जादों आंबो जादों आरो फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव UPPL आ दि सरकार दागोन बे 100% नंगौ खारन दिनै प्रमद बर' सारनि जिथु नीति आदर्शखौ बयबो मोजां मोनदों बेहाय खुनु जाति जनगोष्ठीयानो नासयाजासे दिनै बयबो UPPL खौनो मदद खालामदों आरो थिग बिदिनो बुंनो थाङोबाथ' दिनै BPF निफ्राय फेर मारिनो हानाय UPPL जों फेर मारिनो हानाय जिथु बेबस्था बेखौ नुहुराखै आरोखि आं दा बे समाव आं बेखौनो बुंनो सानोदि जेनेबा BPF आ BTC खौ दिनै गोलाव सम 15 निफ्राय 17 बोसोरहालागै सासन खालामबोबाय हयथ' बे बेसेबां गोबाव रायजोफोरनि अनसायनायनि गेजेरजों बिथांमोना सासन खालामबोदोंमोन नाथाय बे रायजोफोरनि अनसायनायखौ बिथांमोना दिनै बावगारलांनानै बिथांमोना दिनै अहंखार जादों आरोखि थिग बिदिनो बाथ्रायावनो दङ अहंखार जायोबा माने गोग्लैसोनाय मोनसे राव दङ थिग बिदिनो आं मोनसे उदाहरन होनो हायो जेनेबा भारत सरकार जेनेबा भारतखौ जेनेबा स्वाधीन खालामबोनायनिफ्राय बुंनो थाङोब्ला कंग्रेसआ माने भारतखौ सासन खालामबोबाय थादोंमोन थिग बिदिनो सासन खालामै खालामै बिथांमोना मोनसे समाव अहंकारा बारा जादों बे अहंकारा बारा जानायनि थाखाय हयथ' दिनै जाहा मानगोनां दानि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि सारा मोनसे सोलायनाय दोहौ लाबोदों आरो बे बिथांनि सोलायनाय दोहौ लाबोनायनि जाउनाव दिनै दुलाराय भारतबर्षआवनो हयथ' कंग्रेसआ माने सिंस्रि बायनाय रखम जानानै मदि सारा माने गफियायै भारतखौ सासन खालामबाय दं दैदेनबाय दं आसा खालामदों जोंबो माने नैबे BTC बिसायख'थियाव माने BPFनि सिंस्रिखौ सिफायनानै माने प्रमद बर' सारनि दैदेननाय जिथु UPPL हान्जा बे UPPL हान्जाखौ जों देरहाहोनानै सरकार दाहोनांगौ आरोखि थारमाने अहंकारफोरखौ होखारनानै जोङो मोजां साननो हनो हानाय गोरिब गुन्द्रा गासैखौबो नोजोर होनो हानाय बेबायदि दैदेनगिरिसो जों
नागिरदों आरोखि दा आसा खालामो आं दिनै बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंनि बिटिसि ओनसोलनि गासैबो रायजो राजा गोरिब गुन्द्रा धोनि गासैबो आरोखि लोगो नांनानै खुनु जाति भेद गैयाजासे माने इउपिपिएलआव जगदान होनानै इउपिपिएल सरकारखौ जों लाबोनांगौ आरो फैगौ बिसायख'थियाव इउपिपिएलनो भट होनांगौ प्रमद बर' सारखौ जोङो सिफ फाथिनांगौ आरोखि